guys दा जोंखौ नेबाय दं आरोना ओमफ्राय बिराद जों बिराद लेट जाबाय दा darling गासिबो थादो दे खिन्थु गासिबो थादो आरो जों एख' मोनाखै नोंसोर जेरैबायदि लाखिदोना फुरा मा बुंनो बे बहुत फेसिलिटि दोनो नोंसोर थानो होमबा बिदायलांनाय जाबाय दिन जाबाय देरनि गारिया दा न'आव थांसिगोन आरो इयो राजगुवा केने खबर Bye. Guys, DN vloga सिदा थांबाय आरो ना सिदा थांबा पाठशाला मोनहैयो DN vlogखौ बारा आंनि vlogaव मोजां खिथिनो हायासै नेक्स्ट टाइमाव फैबावगोन इयो मानासाव बेयाव फैदोबा आंनि vloगाव मोजाङैनो देखायसिगोन आरो ना लोगोफोर गाइस बेयावनो फैदोंमोन DN ब्र'आ लोगो हमना हरबाय भिडिअ बारा लानाय जायासै माने बिसोरो आथुरमोन आरो ना जों आरो लेट जाबोबाय लामायाबो बया नैयाव लोगोफोर दं नै दा जोंना गाइस थावा जोब्बाय दिपुआवनो थावानो गैया ओमफ्राय दा आगोलाव दखान दं आरो ना बे दखानाव मोनबासो मोनबाय मोनाबा सेस आजि थेले जाबालाग बुखर गारिया थाव जोब्बाय जोंनिया गाइस बिथां नारनो हालानो दिपुआवनो बागमाना दिपुआवनो थावानो गैया निलमोन गाइस मा जागोन दिपुआनो थाव थायाबा हाला बेस्रा गथ'आ DN vlogखौ लोगो हमनो फैनानै सेस जाबाय जोंना थावानो गैयामोन जोंना दिपु थानानै थावानो गैया मा जागोन खावनायनांगौ ना साला मा खस्थ'बाय जोंखौ थौ आवगायाव 1 किल'मिटारसोआव दखान दं आरो ना बेयाव दखान गैयाबा सेस लोगो लिंहरनांसिगोन आरो उपाय गैया लकडाउननि थाखायनो दखानफोरा खुलियाखै जों आसा खालामना फैदोंमोन आरो ना बागमारायाव दिपुआव मोनगोन होननानै मानसिफोरा जि नायखायो सेस आजि सेस नै जोंहा थाव लायनो थांबाय बिथाङा ओइ मानसि थानायखिनियावनो आरो ना थाव दखाना बिराद मेंबाय बिदिनो जायो गाइस मालाबा माने दिपुआवबो जोबना थायो आरो थावा उपाय गैया बेयावनो दसे गसंना थाथ'नायसै आरो आं उपाय नाय हेप्रुफु मोनलै थावखौ थाव गैयाबा न'आलागि नारना थांनांगोन 10 किल'मिटार दा गाइस थावखौ मोनबोबाय जोङो किम्बा कय मोनहैसिगोन आरो न'आव दा गाइस थांनोसै जोङो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुखो लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो शेयारबो खालामना होदो लोगोसे नै थांनोसै दा जों